Kenapa tabayang? Semua? Kenapa tabayang? 그거 Masih ada lah? 자 도마라 Yuk lihat. Ikut beri beri. Oi, beri lele thang bay udah lele. Lele saya kata. 간디바리 자기가 자등 비어 간디바리요 홈자등 फोथायनो गोब्राब मोनदों नों फाग्ला बाबा मोनखाङा आं नोंखौ नुहरदोंमोन फाग्ला बाबा मन्दिर मोखाङाव आं नोंखौ नुहरदोंमोन खानाय हसारनानै बिबार आखायाव लाना सोरखौ नों बिनो थाङामोन खानाय 시망선 놓고나 먹탕선 놓고 브랑라 이러라 जाबाय दे 두 어이 그샤야 제가 이거 힘든거 그 그래 농아발 빗다등어 이러라 문두라 시망선 놓고나 먹탕선 놓고 브랑라